सर आप भी थोड़ा बोल दीजिए। तो अभी सभी हम लोग तो डिसाइड कर लिया है, अपना अपना जैसे अपना भाई को आप लेके जाइए। अभी इसमें सभी लिखा है हम लोग, और ये जो इसका पिताजी इसका अपना बेटी को लेके जाएंगे। तो आप लोग गांव में कब तक पहुंचेंगे? 6 तारीख निकलेंगे तो ऐसे 10-11 तारीख 11 तारीख ना। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै BBWA आफादा मोनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैदों। बिनि सिगांग्रो मोनसे जों भिडिअ आपलोड खालामखादोंमोन। सानै हिनजावसा आरो हौवासा माने गुबुन हारिनि हौवासाजों नैबे जोंनि बर' हिनजावसाया बेंगलरावहाय खारखोमानानै दंफैयोमोन। दा बेखौ जोङो दाख्लै 30 तारिखआवनो हमनानै लाबोदों। बेनिफ्राय दिनै न'खरनिफ्राय बिफा आरो बिदा फैदों। दा बिथांमोननि आखायाव गथायना होबाय, आरो बै फंबायखौबो जोङो गावसिनि बिदानि आखायाव गथायना होबाय। दा जोङो दिनै बिथांमोननि आखायाव गथायनानै होखांनायनि उनावहाय दिनै बिथांमोनहा जुदि लामा ससेयाव माबा मोनसे जाब्रबथायफोर जायोब्ला बा माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोबा बेवहाय जोंनि BBWA आफादनि जेबो दायित्व एबा रिस्क थानाय नंलिया। आं बेखौ रायजोफोरनिसिम क्लियारलि खोन्थाहरखाबाय। दा जोंनि हाबाया बेनो, माने न'खरनिफ्राय हांख्रायनायलाय जोङो माने हेफाजाब होनांगौ होननानै गावनि हारिखौ खैफोदनिफ्राय बासायनाय एबा जोङो गावनि हारिनि मोजांनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनाय जायो। दा दिनै गथायखांनायनि उनावहाय BBWA आफादा जेबो दायित्व थानाय नंला दानिफ्रायनो, नैबे भिडिअ बानायनायनि समनिफ्रायनो। दा अब्लाबो आङो फंनैसो बिथांमोननिफ्राय स्टेटमेन्ट लानो सानदों न'खरनिफ्राय। दा आङो बिफानिफ्रायनो लानो सानबाय, हिनजावनि बिफानिफ्राय। सर सारनि मुङा मामोन? बिक्रम मुसाहारि। बिक्रम मुसाहारि। नोंथाङा बबेनि? आं बिसनाथ सारियालिनि। बिसनाथ सारियालिनि। दा नोंथाङा फिसाजोखौ लांनो फैबाय नङा होमबा? औ नंगौ। नोंनि फिसाजोनि मुंखौबो खोन्थाहरबानो जाबाय दे। आनजिला मुसाहारि। आनजिला मुसाहारि। दा नोंथाङा मोजाङै मोजां लांसिगोन नङा होमबा? औ आं लांसिगोन मोजां न'सिम मोजां। लांगोन ना? औ। ओमफ्राय माब्ला थांगोन नोंथांमोनहा? आं गाबोन फुंनि 5टायाव फ्लाइटआव गाखोगोन। फ्लाइटआव ना? औ। औ दे जाबाय दे, गोजोननाय थाबाय। जोङो बेखिनिखौनो सोंबाय बिथांनाव। बिथाङा मोजाङै मोजां गावनि फिसाजोखौ लानानै थांगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। आं बिसनाथ सारियाली डिस्ट्रिक्टनि, आंनि गामिनि मुङा मैनागुरि। आं दा बेंगलर वेलफेयार एस'सिएशन बर'नि बेयाव फैनानै आंनि बिनानाव गोमानायखौ खावलायहरनायलाय बिथांमोना गोबां दुखु दाहा एबा गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंनि आखायाव गथायबाय। जा बे बिनानावखौ लांनांगौआ जोंनि दायित्व। लामाफ्राव जेबो माबाफोर उसुबिदा जाबाबो जोंनि बिनानावलाय एबा जोंनि मानसिलाय जोंहा बिथांमोननि सायाव जेबो बुंनांगौ आरो जेबो अबजेक्सन हमनांगौ गैया। जोङो जोंनि मानसिखौ गोसोबायदि लांगोन, रायजोफोरनिसिम जोङो खावलायहरखानाय थाबाय। एसेनोसै। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। सर आप भी थोड़ा बोल दीजिए। तो अभी सभी हम लोग तो डिसाइड कर लिया है, अपना अपना जैसे अपना भाई को आप लेके जाइए। अभी इसमें सभी लिखा है हम लोग, और ये जो इसका पिताजी इसका अपना बेटी को लेके जाएंगे। तो आप लोग गांव में कब तक पहुंचेंगे? 6 तारीख निकलेंगे तो ऐसे 10-11 तारीख 11 तारीख ना। सर आपका नाम बताइए थोड़ा। नाम? हाँ आपका नाम। मेरा नाम है भीम बहादुर गिरी। मेरा घर है नॉर्थ लखीमपुर। ओके। मैं लेके जा रहा हूँ। उसके बाद अभी वही गांव में लेके जाएगा। उधर जो भी करेगा उधर ही फैसला करेगा। जी ओके, थैंक यू। रायजोफोर, माने जोङो बिसिनि डिटेलखौ दाख्लैनो खोन्थाखादोंमोन। अब्लाबो आङो बिथांमोननि मुंखौ फंनैसो माने नोंथांमोननो फिन खेबसे फरायनानै खोन्थाहरनि। हौवासानि मुङा माने श्री सदानन्द गिरी। बिथांनि डेट अफ बार्थआ 10/9/2003। केयार अफ ज्ञान बाहादुर गिरी। बिसिनि गामिया जाहैबाय लखिमपुर, आसाम। आरो हिनजावसानिया अन्जिला मुसाहारि, डेट अफ बार्थआ 21/02/2005। केयार अफ बिक्रम मुसाहारि, मैनागुरि, बिश्वनाथनिमोन बेयो नोंथांमोन। माने सिगाङावबो जों खोन्थाखाबाय बिथांमोननि डिटेलखौ। दा इयुन समफोरावहाय जाहाथे बिथांमोनहा बेफोरबायदि खारबोफिना, न'आव थांनानै बा गामियावहाय फारनैनिबो न'खरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायनानै
बे प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन होननानै जों BBW आफादनिफ्राय मिजिंथिबाय आरो दिनैनि बे सुंद' मेल एबा बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।